दिनै आं जोबोद खुसि आरोना YBY ना फैसा गोगोम जाबाय आंना उइद्र खालामजां गाबोनहाय उइद्र पैसा ही पैसा होगा हरखाब YBY फान्ड एबा बन्द जाबाय YBY खारबाय हा लाख लाख सुबुंफोरा YBY फान्ड एपनिफ्राय रां दिहुननायाव फेलें जागासिनो दङ नंगौ लाख लाख सुबुंफोरनिफ्राय रां लानानै खारबाय YBY चेनेल स' दिनैनि भिडिअ'आव आङो माखासे भिडिअ'फोरखौ रिएक्ट खालामनो नागिरदों ओमफ्राय बेनो आंनि फार्स्ट टाइम रिएक्सन भिडिअ आरो रिएक्ट फार्स्ट टाइम खालामगोन आङो स' एबारनिफ्राय बांसिन रिएक्टखौनो खालामनाय जासिगोन ओमफ्राय आङो नै माखासे भिडिअ'फोर लादों आरो इन्टारेस्टिं मोनदों ओमफ्राय फुरा YBYल' जागासिनो नामा दासान्दि फुरा ट्रेडिं खालामखावगासिनो मानसिफ्रा YBYल' नङा गोबां ओंखारदों आलदा आलदानो आंथ' बांसिनावनो हाबखायाखै जिखुनु मोनसे हाबदों आरो आङो भेक्सिन होननायाव हाबनानै दङ बेखौबो आङो थाब बख'ना लाखानोसै गिलायलांनाय मोनबाय जिखुनु YBYआवबो लोगोफोरा हाबनो थिनदोंमोन YBYआव बिसोरना बिराद बुरजा जाबायमोन आरो जोंनि अफिसाव मावग्रा लोगोफोरना ओमफ्राय YBYनिखौ उनाव बख'गोन होननानै बारायबाय थाबाय दाख्लै खारजाबाय खारा होनबाय थालायदोंमोन दा ओंखायनो बारा बिसास खालामजाया दा आङो YBYनि माखासे भिडिअफोर ओंखारनायफोरखौ नोंथांमोननो देखायनो एसे नोंथांमोना नुखांखाबायबो जानो हागौ जिखुनु आं रिएक्ट खालामनो आरोना स' नायलांबाय थाबानो जाबाय आरो नोंथांमोना भिडिअखौ आङो रेप संबो ओंखारदोंलै YBYनि आं बेखौ फार्स्टआवनो खोनासंगोन होननो सानदों YBYल'सै नामा Hey bro, माथो दंलाला खारबायनो सिमाङा नुदोंमोन गोबां मानसिफोरा नंबां जाबा गोबां हारला मानि थोजारला माथो उइदुवान जाला YBY गैला Bye bye YBY Tata bye bye स' फानि जादों आरोना इन्टारेस्टिं जादों गाना बरिया जादों YBYआ गैला सोर बिसिबां दोनामोन दोला लांजोब्बाय स' ओमफ्राय नैबेबायदि माबाबो ओंखारदों आरोना YBYनि कल रेकर्ड रायलायनाय आं बेखौबो खोनासंनो एसे इन्टारेस्टिं आरोना YBYजों मा बाथ्रा नङामोन नोङो YBYजों एसे मोजां लाक्जारिसआव थानोसैलै सानलायदोंमोन आं जेनेबा खब्रै गंसे लायनोसै ओमफ्राय सम बिदिनो शिलं गुवाहाटि नेपाल बेरायहैनोसै फरेनारफोर बेरायग्रा बायदि मालाबा बिदि सानलायदोंमोन आं ओमफ्राय न'फ्रावबो एसे स्टान्डार्ड थानोसै सानलायदोंमोन आं बिल्डिं लुलायनानै रुम मोननैब्लाबो लुनानै गोजौआवसो ओमफ्राय ना बिदैजों बियार लोंसै सानलायदोंमोन थाङै थुङै बाला थाखाबसेबो मोनलोङा दाबो सिमाङाथ' बासो मनजनि कम्पिउटार दखानावसो दं आंनि मनजआ कम्पिउटार दखान होबाय गस्लाबाराव मनजआलाय एसे हाबाखै मोनदों YBYआव YBYनि प्रिन्सिपालफ्रा बे गैया प्रिन्सिपालावसो मनजआ जोंलाय मेम्बारसो लेक्सारारबो नङा प्रफेसारबो नङा जों बिदिनो प्रिन्सिपाल मनज सोर मनज गैयाबाबो बिनिया 80,000 90,000 हाबो मामुलि 80,000 90,000 हाबोनो मामुलि थारमाने प्रिन्सिपालमोन आरोना बे मनजआ बेबा सोरमोन बेसारा ओमफ्राय नै बेलादारफ्रा सेस जाय फार्स्टआव बख'ना लाबोनो हादों मालाय मालिक जाबाय मालिक मेरला ओंखारदों नै फाला ओंखारदों भिडिअआ बेलाय मा जाखो मा भिडिअमोन बेखौबो रिएक्ट खालामसै गोबां ओंखारबायलै YBYना सोर इडिट खालामा जिखुनु मिलायदों आरोना इडिट खालामनाया
गान बानायफ्रावबो लायदों आरो ना जिखुनु YBY नि खोथाखौ मोजां बुङा माने मा नोंनावनि खर' सेस डलारा खारबाय आरो दलारा खारबाय मुलि आरो मा लास्टआवसो सेस फुरा सोनायाव सोबाय दाना उनाव जेब्ला खारो सेस नामा दुखु जेनेबा खम सम सोनायफ्राथ' बारा सिन्था खालामनांला बे जाय जाय बुरजा सोदोंमोन बुरजा एमाउन्टनि बेफोर जाय जाय मोनबोआखै बिराद लस आरोना लास्ट एन्डिंआव जाय जाय हाबदोंमोन सोरबा सोरबा उनावसो हाबोना जाय जाय बख'गोना हादों बेहा माबा जाबाय आरोना लाब जाबाय जिखुनु बिदि ट्रेडिंआ बारा गोबाव सोलिखाया आरो आंनि मथेबाथ' ट्रेडिंफ्राव हाबनायनिफ्राय हाबैयानो साबसिन जायफोर गियो आरोना जायफोर जानला मोनला सा साग्लां गेलेयो फैसानि अभाब गैयि बेफोर जेबो नङा आरोना सिन्था गैया मालाय 6000खौनो 600फोर बायदिल' मोनखायो 60 थाखाफोर बायदि स' आङो दा लास्टआव नोंथांमोननो आंनि लोगोखौ आं जावनाय भिडिअखौ देखायनो सानदों स्क्रिनाव देखायना होनोसै आङो नोंथांमोना नायबानो जाबाय स' देखायना होनोसै आरोना आङो नोंनोमोन नामा YBY नि मेम्बारा फुरा बुलेट लानानै साफैगोनलायनो बाहेरायाव ओमफ्राय बिजार फिथि होनदोंमोन नामा बादबायजारसो बेबो फिथि मोनसे रावनोबो लोंहोबावानो जों जावा दाहाब होनबा हाबग्रा बख' दोनखाबायमोन लाबबो जाखाबायमोन लबा अभार ना लबा गब जाबाय दा दुखु जेबो मिथिनो हाला नै सिबाय दुखुनांथाव जिबन जाबाय गुदिनिखौनो दानस'यनांगौ नोंखौ दा सोर सोआमोन मिथिया आं सोराव मिथिबावासो आं थारमाने 2000 फ्रि मोनदों नालाय बा 4000 गावसो सोंना होनाय नै 300 होनानै मानसि सोबावबायमोन बियो सानसेयावनो बेना 600 खामायोमोन बियो ओंखायनो 300 होनानै सोलायलायबावदोंमोन बेसारा गोगोम जाबायमोन गैया बख'स्लाबनायासै सिबिया आसा दंबावोमोन जों दाखालि होनबा बिजार फिथि मोनसे लानानै बाइक लानानै साब्रं फैनानै लोंनानै देखायगौमोन बादबायजारसो बेबो दुखुनांथाव जिबन जाबायना दाना गैमारला ना ए दहरम स' नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायनो माबायदि मोनखो बेनो आंनि फार्स्ट टाइम रिएक्सन भिडिअ आरो बारा मोजां जायासै जानो हागौ मानो होनबा आं दिनैसो फार्स्ट टाइम रिएक्ट खालामफेरदों नालाय एबारनिफ्राय बांसिन रिएक्टखौनो खालामबाय थानाय जासिगोन बाहेरायाव बांसिन थांनायनि समानो थाया नालाय आंबो लेट सफैयो अफिसनिफ्राय लेट सफैनानै ओमफ्राय माला भिडिअ बानायनो जायो ओंखायनो आं एबारनिफ्राय बांसिन रिएक्ट भिडिअखौनो बानायनो सानबाय नोंथांमोना सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय जाय जाय YBY खारजादों कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय नोंथांमोना बेसे दोनामोन आं जिखुनु आंखौबो बिराद थिनबाय थादोंमोन आरो लोगोफोरा आङो दोनखायाखैमोन YBY आङो दा भेक्सिनाव हाबथ'नानै दं आंबो बेबो आंना जाजोबसै आरो 600 थाखानिल' हाबखादों 600 थाखानियाव आङो अलरेडि 400 रुपिस बख'खाबाय 200 थाखाल' मोनखानांसौ 200 थाखायाबो हाबखाबाय दा आं बेखौ बख'खांबाथाय आंना मेइन लाबखौ मोनफिनजोबखानाय जाबाय नालाय ओमफ्राय आं दोनबाय थासै आरोना खारबाबो अरजाला आंना दा नोंथांमोनाबो बिदि खालामोबा मोजां आरो जेन'बा फार्स्ट टाइम जाय ट्रेडिं खालामफेराखै बुरजा दोननाङा खेबसेनो बिदिनो एसे स्मल एमाउन्टखौ दोननानै खम एमाउन्टखौ दोननानै हाबबानो जाबाय आरो गोदानाव ओमफ्राय जाय गियो हाबियानो साबसिन आरोना जेन'बा बिदि ट्रेडिं एबा बारा गोबाव सोलिखाया मिथिखायो गोबां गोदोनिफ्रायनो खोनाबोगासिनोखा सिगांनिफ्रायनो खोनाबोगासिनोखा स' होमबा नोंथांमोना मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालामना होबानो जाबाय स' गुबुन मोनसे भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन गाइसमोन बाय